अ बिथिंसो दं माथो ओइ बुन्दु हाब खेबजां बुंनोसो माथो फै जिरायफै इचाला जिराय बुन्दु ओइ मा नै खेबजां बुंनो फैदों साहा कापनि फुदुंना लाना फै अ ओइ हेमा साहा कापनि फुदुंना लाबो नै नों बाजैया बिथिंसो दंमोन र' दसे नेथ' हाब मा एसे समायना हिन्जाव मोनबोखोब्रा बेलाय बुन्दुआलाय साया दे अ न ओइ बुन्दु बहा मोनाब्रा नोंलाय एथ' मेथ'खा बेबायदि जारौरौनो होद जाम्बा बेफोरखौ खोन्था जाया देब्रा खोन्थादो माखौथो लाजिनांगौ जाखो होद नोंथ' जायालै मा एसे गोबोलै आसोला र' खनसे फनखौनो खालामनि हेलौ बहा दङ फै दाउला खासि जानो बिखुनजो मोननाव थाब फै दे दे जागोन दे खासि अमा खाजि जानो थांदोंमोन बिखुनजोखौ लाजिनानै लोगो लांफादोंमोन दाउला खासि अमा खाजि जानो थांदोंमोन बिखुनजोखौ लाजिनानै लोगो लांफादोंमोन बिखुनजो जागोना जोबोर अनोमोन नाथाय खाफालमोन दा आंनि बे जिउआ बिखुनजो जागोना लोगोनिसो बिमा बिखुनजो जागोना हाय लोगोनिसो बिमा गोमो गोथां नोंनि बे गाननाय दख'नाया समायफ्लेदों देग्लायनि बोथोर गोदानाव गोमो गोथां नोंनि बे गाननाय दख'नाया समायफ्लेदों देग्लायनि बोथोर गोदानाव खावनानैब्लाबो लायथारगोन आं देग्लाय बैसागुआवनो जुलि लाखागोन नों दाया हराब्लाबो जेबो नंखाया बिखुनजोआ आंनि अनसुलिखा समायना नोंनि मिनिस्लु महरा गोसोम जा गुफुर जा नों आंनिनोखा मोदोमफ्रु मोदोमनाय नोंनि सोलेराव उरां फारां मोनलांबाय आंनि गोसोआ खावनानैब्लाबो लायथारगोन आं देग्लाय बैसागुआवनो जुलि लाखागोन नों दाया हराब्लाबो जेबो नंखाया बिखुनजोआ आंनि अनसुलिखा दाउला खासि अमा खाजि जानो थांदोंमोन बिखुनजोखौ लाजिनानै लोगो लांफादोंमोन दाउला खासि अमा खाजि जानो थांदोंमोन
बिखुनजोखौ लाजिनानै लोगो लांफादोंमोन ฮ้ยफाग्लाโอ้บิดิजादों हाब माखौथ' हाजोजों मिनिलाबायदों सासिखिया बासिखिया थौ बिखुनजोनियाव एसे बैसागुनि माइब्रा एसे लोंना फैनि बाजिया रायबालाय थै नोंसा नोंबाजाबो लोंखायो थौ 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 ओइ हेमा थाथ' जों बिखुनजो मोननाव थांना फैनि दे थाब फैबानो जाबाय